निउस लाइभआव नुसिगोनलै एकलयबनिफ्राय फैदो पालिका मार्केट hey हमथा एकलयबनिफ्राय फैदोलै रा एमपि जानानै मोनसे रेकर्ड गोलाव गाखोनाय आंखौबो लानो मोदोम नेग्राया जोंना हमथालायबावोसैलै सासे सानसे बि दैमायाबो बिराद गिथाव महर लागोन सार फिसाब्लाबो हाजोनि फैथारनाय जायोना फर्सफुल माने पावारफुल दैया एकदम हाजोआव खाथियाव जाबाय आरो बैजों दै दंबावो बे जमा जानानै मा दै बेखौ ओरैनो गोथै दैसा मरा दैसा माबायाव नांहैया होमबायो बुहुमारियाव बुहुमारियाव मेसेङाव गियो रानो बेयो নিউজত দেখিব আসাম টকছত हमथालायाखैलै गेरिला मोनदों नामा एकलयबनिलै एकलयब निउस चेनेलनि दैया एसेलाय फैना दैलाङाव